चाइना आरो ताइवाननि गेजेराव दावहानि रेड एलार्ट। चाइनाया ताइवाननि हेंथायै गोख्रों थांखि लामारबाय। बे समाव हेफाजाबनि गोनांथि जालांदों ताइवानआ। ताइवाननि सोरगिदिं चाइनानि सान्थ्रिफोरा बेंखनजोब्बाय। चाइनाजों लोगोआव दं रासिया आरो जार्मानी। नाथाय ताइवानआ फिसाब्लाबो बेनि साहसखौ मानिनांगोन। बेबायदिनो ताइवानखौ मदद होनो सिगांबोदों आमेरिका, जापान आरो साउथ कोरियाया। बेबायदियाव चाइनायाबो गिनो गोनां जानो हागौ। नाथाय चाइनाया ताइवानखौ गाग्लोबनो हुमखि होनायनिफ्राय फासयना थायाखै। जायनाखि लोगोआव दं गोहोगोरा रासिया आरो जार्मानी। इउक्रेन बादिनो गाग्लोबना सिलिंखार खालामनो हुमखि होगासिनो ताइवानखौ। बे समाव ताइवानखौ रैखा खालामनाया जर'खायै आमेरिकानि बिबान जानानै फैबाय। माबे समाव माब्ला गाग्लोबगोन बेनि जेबो रोखा मिथियाखै। नाथाय साननानै नायोब्ला ताइवानआ गिनो गोनां थासारियाव दं। नाथाय ताइवानआ फिसाब्लाबो बेनि साहसखौ मानिनांगोन। बेबायदिनो ताइवानखौ मदद होनो सिगांबोदों आमेरिका, जापान आरो साउथ कोरियाया। बेबायदियाव चाइनायाबो गिनो गोनां जानो हागौ। नाथाय चाइनाया ताइवानखौ गाग्लोबनो हुमखि होनायनिफ्राय फासयना थायाखै। जायनाखि लोगोआव दं गोहोगोरा रासिया आरो जार्मानी। इउक्रेन बादिनो गाग्लोबना सिलिंखार खालामनो हुमखि होगासिनो ताइवानखौ। बे समाव ताइवानखौ रैखा खालामनाया जर'खायै आमेरिकानि बिबान जानानै फैबाय। माबे समाव माब्ला गाग्लोबगोन बेनि जेबो रोखा मिथियाखै। नाथाय साननानै नायोब्ला ताइवानआ गिनो गोनां थासारियाव दं।
गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।